धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट साफारियाव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव बर' कसारि अनसाय गाव हायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिनि सुजुनाय आरो फोसावनाय निर्मल ब्रह्मनि देंखो होनायाव फुंजा मुसाहारि अर्जुन आर'नाइ इला ब्रह्मआ रोजाबनाय आरो गेरेमसा बर' प्रसेनजित खाख्लारि रुंखां खेरखाथारिनि देंखो साजायनाय मेथाइखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथियो जर'खा आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिपिन गयारिया। लोगोसे नुजाथिबावो बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि मानब कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारि, नेहाथारि बरुवाकान्त ब्रह्म, बर' रेबग्रा जथुमनिनो बारग' गाहाय नेहाथारि धनेश्वर नार्जारि, इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, फावखुंगुर प्रबिन एबा मैथा बर', सोरां नार्जारि, एमएससिनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि बिथांमोनहा मेथाइखौ टिउन होगिरि निर्मल ब्रह्म आरो गेरेमसा बर' आरो लोगोसे रुंखां खेरखाथारि बिथांमोननोबो आङो साबायखरखौ बावगोन। आरो लोगोसे दिनैहाय बावहाय बाहागो लाफैनाय आंनि मेथाइखौ गोबांसिन रोजाबनायानो जाहैबाय फुंजा मुसाहारि बे फंबाया रोजाबनो मोनबाय। बर'नि माहारियारि जाय मेथाइफोरखौ आङो सुजुदों गासै बुंनो थाङोबा बे मेथाइफोरखौ आंनि जि मोनसे सानस्रि साननाय बे फिलिंखौ मोजाङै डिसप्ले खालामनो हादोंबा बिसोर खनगिरिफ्रानो हादों होननानै आं बुंनो लुबैयो। आरो गोबांसिनै फुंजानि गाराङावहाय आंनि मेथाइफ्रा दिनै ओंखारलांबाय, रोजाब जालांबाय। आरो बिनि उनावनो इला ब्रह्म बिनि गाराङावबो माखासे मेथाइआ रोजाब जालांजाबाय। दा गोदानैहाय अर्जुन आर'नाइ बसुमतारि, बेनि उनावहाय गसाइ दैमारिमोन दङ आरो बिनिथा बर' बिसोरबो दङ। दा गासैनिबो गाराङाव आंनि मेथाइफ्रा ओंखारलांबाय। जायखिया आंहा गोजोननाय दङ। मेथाइफोरखौ आङो फारि फारि हगारनो नाजा आरो बावैसोनि समनि गेजेरावनो मोनसे सिडि हगारनाय जागोन। बे सिडिखौ हगारनो थांगासिनो दङ। आङो सानदों जानुवारिनि लास्ट पार्टहालागै आङो हगारहैगोन बेखौ। आरो बेखौ आंखौ जाय नैबे स्टेजसिम लाबोदों सासे बिफा, जायखौ आङो सम सम खौरां बिजोङावबो बुंबाय, क'क्राझारनि, आं जायनि न'आव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमोन्दै सोमावसारनाय हाबाफारि बाहागो लाबोदोंमोन। बिएलटिआव थानाय समावबो आं खामानि मावदोंमोन बे आफादनि न'आव थानानैहाय। बे आफा जामिनि कुमार नार्जारिनि मुङावहाय आङो मेथाइखौ ट्रिबिउट खालामनो साननाय जाबाय आरो बेखौ आं थिरां खालामबायबो। आं सानदों जानुवारिनि गेजेराव आं बेखौ हगारहैसिगोन आरोखि। आंहा साननाय दङ गोदान जोलैफोरखौ बोखांबोनांगौ, गोदान जोलैफोरनोबो खाबु होनांगौ।